बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। भारतनि आखायाव सफैबाय ब्रिटेनआ दैथायहरनाय भेन्टिलेटर आरो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर। हादराव कर'नानि गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर होदों गुबुन हादरफोरा। खैफोदनि समाव भारतनिसिम आखाइ फोलावहरदों गुबुन गुबुन हादरफोरा। जर'खायै देहा फाहामसालिनि थाखाय गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ भारतनो सहाय हरदों गुबुन हादरफोरा। मुलुगनि गोहोगोरा हादर ब्रिटेनआ भारताव दैथायहरनाय गं 100 भेन्टिलेटर आरो गं 95 अक्सिजेन कनसेन्ट्रेटरजों लोगोसे देहा फाहामथायनि थाखाय गोनां जानाय मुवा बेसादफोरा मैया मंगलबार खालि भारतसिम सफैबाय। बे बाथ्राखौ टुइटनि गेजेरजों मिथिहोदों भारतनि फरेन मिनिस्ट्रिनिफ्राय। नैथियाव दङ बांग्रिंआव सानै सुबुंनि जिउ खहा। दिनै फुंनि 7:52 समाव आसामाव जानाय गिख्रंथाव बांग्रिंआव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। बांग्रिंनि समाव गिनानै हार्ट एटेक जानानै चन्द्रपुराव सासे सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसे नगावनि बेबजियायावबो सासे 55 बोसोर बैसोनि आइजोआ जिउ खोमादों। जिउ खोमानाय आइजोखौ लवेन्य सैकिया बैसिया होननानै मिथिनो मोननाय जादों। बांग्रिं फैनायनि जाहोनाव हार्ट एटेक जानानै जिउ खोमानायनि सन्देह खालामनाय जादों। थामथियाव दङ य'ट बिपिएफनि मावथिया रुंसारि। बिपिएफ दोलोनि थाखाय मोनसे गिदिर खहा। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालांबाजार य'ट बिपिएफनि मावथि मिथिंगा गयारिया बे बुहुमखौ अराय समनि थाखाय नागारलाङो। बिथाङा मानि जाहोनाव हरखाबै रुंसारि जालांखो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथियाव दङ चिरांनि फाहामसालिनिफ्राय खारखोमालाङो 4 कर'ना बेरामि। चिरांनि काजलगावआव थानाय जिएसपि सिभिल हस्पिटालनिफ्राय खारलाङो 4 कर'ना बेरामि। बङाइगाव रिफाइनारिनि मावथिमोन होननानै सिनायथि होना काजलगावनि जिएसपि सिभिल हस्पिटालाव आनजाद नायनानै देहायाव मोनदोंमोन कभिड। खारलांनाय बेरामिफोरखौ फारियै 25 बोसोर बैसोनि सर्वेश्वर माहातो, 26 बोसोर बैसोनि बासुदेब माहातो, 41 बोसोर बैसोनि मदन माहातो आरो 47 बोसोर बैसोनि एकतारा मालिक होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ 77 बोसोरनि उनाव गेदेर बांग्रिं सोमावग्लांबाय आसामखौ। थांनाय 1950 मायथाइयाव आसामाव 8.6 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावनायनि उनाव दिनै फुंबिलिनि 7:52 समाव मावदों 6.4 रिक्टार स्केलनि बांग्रिं। बे बांग्रिं मावनायनि जाहोनाव आसामनि दाब दाब जायगायाव गोबां हा बाहागोआ गावनानै दै गनाय नुनो मोन्दों। लोगोसेनो खायसे ओनसोलाव हाजो गिसि खानानै गोग्लैनायबो खौरां मोन्दों। थांनाय 71 बोसोर सिगां रायजोआव गिदिर बांग्रिं मावनायनि जाहोनाव गोबां खहा जादोंमोन। बै समनि बै गिदिर बांग्रिंजों 1800 सुबुङा जिउ गोमादोंमोन होनना मिथिनानै मोनो। दिनैनि बांग्रिं मावजेननायनि मिरु थावनिया सनितपुर जिल्लानि हाग्रिजुलि खाथिनि खोला सानजा 1-3 खरिया साहा बागाननिफ्राय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।